मामु बेफोरासो मामु लागाव सिखंबोयो मामु होला नै बेफोरासो ब्रा एन्जर गिदिरा नै एन्जर गिदिरा कार्बि आंलं बिदि मोनोलै लोगोफोर नै बड'लेण्डआव फिसा बड'लेण्डना एन्जरा नै जोंना कार्बि आंलंना एन्जर गिदिरखा खाथ्रानाक सिखारि नैखो आरो ओरै होगासिनो दं आसोला गैयाब्लाबो जावनांगौ दै थुts आथा गबे नायग्राया माल नायग्राया ओइ लोगोफोर मामु गुदुंनि खुरनाया हाया माबायदि गथा गथानो बेबायदि आरो एन्जर गिदिरनि दे बे एन्जर गिदिरनि बिराद खाथ्राना खुरखायनो गिदिरखा थ' गुड मर्निं लोगोफोर थ' बयखौबो बरायबाय आंनि इउटुब चेनेलाव ओमफ्राय दिनै जों माने ओरैबायदि प्लान लादों आरोना माने दिनै लास्ट जावगोन जोङो एन्जर गुदुंखौ एकदम बेसेबां दं फोथाराव बे दुब्लियाव बेसेबां दं दुब्लियाव एकदम जावजोबगोन जों नागिर जावजोबगोन जों बेसेबां मोनो नागिर जावगोन जों दिनै थ' नोंथांमोना जुदि मोजां नांदोंबा लाइक एन्ड शेयार खालाम बांसिन शेयार खालाम लोगोफोर मोजां नाङोबा ओमफ्राय दाखालि मोनसे एन्जर गुदुंनि जावनाया बे माने भिउआ जादों ओमफ्राय माने साबसक्राइब खालामाखै लोगोफोरा नायबाबो माने साबसक्राइब खालामाखै आरो मानो बिदि जायो नोंसोरो लोगोफोर नाय साबसक्राइब खालाम साबसक्राइब खालामबा फैसा थाङाथ' थाइसे फैसा थाङाथ' साबसक्राइब खालाम हेफाजाब हो बयखौबो बर'जों बर' बिदि नङा लोगोफोर बर'जों बर' सबबो हेफाजाब होनांगौ जेनेबा आंबोथ' नायोना नोंसोरनि भिडिअखौ मा नङा लोगोफोर आंबो नायोना बयबो नायोना थ' नोंथांमोना आंबो नायगोन नोंसोरबो नाय खिन्थु साबसक्राइब खालामलां बयबो थ' बयबो ओमफ्राय शेयार खालाम आंबो शेयार खालामगासिनो दं लोगोफोरनि भिडिअखौ थ' नोंथांमोना जुदि मोजां नांदोंबा लाइक खालामा मोजां जुदि नांदोंबा भिडिअखौ थ' नोंथांमोना नायबानो जाबाय गोसो गोरबोजों नायबानो जाबाय थ' अननाय आरो बावनायखौ आं सिबिना हरनाय जाबाय थ' बयखौबो खावलायहरनाय जाबाय जाहाथे नायबाबो साबसक्राइब खालामलां आरो लास्टआव दै लोगोफोर नायबाय थाबानो जाबाय पाठान लामादों एन्जर जावग्राफोर गुदुङा नै मेरलाबा हिसाब गैया गुदुं बारा बबे मोनसेयाव सुयो मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मेरला दिनै फुरा जागायनोसै आरो एन्जर गुदुंखौ जावजोबगोन दिनै बेसेबां दं हाग'या जावगोन दिनै सासे होगासिनो दं लागाव मामु जावग्रा गिदिं ना खानाया मामु जावग्रा बायदिसो नुखायो एक्सट्रा दङ जों दा जावबाय थानोसै दै ओमफ्राय दा लास्टआव नोंनो एकदम एन्ड देखायगोन लागाव जावख'जोब सोर दंलै नै बिमाया नै ओंखारबाय र' बिमाखौ गिदिर फिसौलाय सासे माथो नै सासे फान्थि बाला फान्थिसो नै बारा गिदिर नङा बे मामु नङा फाला थागोनांगौ आरो एसे मोनलायबाय हैद लोगोरे मा गैखो खफा हो लागाव बेसे एन्जर गिदिरा मामु दंबाला नैथिं 6टा मोनबाय बे एन्जर फिसा 6टा गाहाम मोनबाय बाला दहाय जावनाया 6टा ना 7टा 1 2 3 4 5 6टा गाहाम मोनबाय बाला 6टा एन्जर मोनबाय
आरो नै होगासिनो दं आसोला जोंना जावनाया मामु नंगौना नङा मिथिया र' फबनाय खोनादों फबनाय खोनादों जाव उनादो आरो खबिनि आं ओमफ्राय आरो मा जाखोदो इबेबा बेले बे नै रांना लांबाय बे इया दं हाय नै इखौ सावगुरनि नै दि बङ जाने जाखाना नायगिदिंदों फारसेनि दङानो थैया ओलोदिया बिनो दं जादोंले हातासि बिनो सुरज मोनबाय बे सानै जागासिनो दं सानै लागाव लाग्रा दानि जौखौ दाबरा दानि भिडिअखौ नि आंना लानानै नै दे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर साला तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा बता रहे हैं हम ये गया ना अकरजा ये वो है बात नहीं लगाव मोनबाय मामु पुदलांजा mohon puदलांजा मोनबाय दे मोनबाय पुदलांजा आंखायखौ सिनिदि बुबादि नामा मानो दंमोन नामा जागालाव दङ जुता मामुखौ होननाय मामु हिनजाव गिदिर लिदा मानि ओइ मामु खासि बिसो मामुआ उठपाला खासि लगाव पाठा देखाय काहि पाठा मालर पाठा केला पाठी होय पाठी है ओय पाला नै ते इंचक दिखा रासे सेंखा ओय मामु आबो खाना दलदि नानि खाना दलदि आं लांजों दुं दय ते इंचक दिखाब्ला अमा फिसा नै पुरा अमा फिसा नै पुरा अमा फिसा बायदिसो ते इंचक गिदिरबाला कट्रा मोजांनो खोनासं दे थाबावगोन बे दं Kakek sana tuh no, itu sani jawa stong, ya sana, gedang gudung mulai bay, mana yang jorat mana mamua, lagaw, sakulai nai, sakulai nai hudung, zau, ntar segera, betul gila. Ôi, không mana. Mamu nama? Mamu ne. Mamu nipsya. Mamu nipsya re. Malap juga है बरा. तूने ये पीछे मांगे. तेरा बाप यहाँ छोड़कर गया था कि तेरी माँ? Ayo, boleh juga kasih malah. Hai, mencikin. Nah, lebih. कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर साला तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा बता रहे हैं हम कोदल दे ना दे oh ha thôi iya harap lagi enggak tahu dulu saya lagi nih jadi datang ke sana oh nah ini kudu nama kan jadi tuh kan sudah nih roll deh robra sanggeng ban di orang bala kau sanggeng di maka ngerena ro ledi ro ya cibai homodo ho rồi cibai homodo gasong
Untuk kira. Ujung nadi. Tar luar tu. Asyik. Asyik naik. Khốp nư, được thì cả sĩ. Ni. Ada kodal jadi dia. Sindel kan ya mana? Ah. Thì khi lên à? ले दिया हम दो कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर साला तुमको पागल ले दिया है नहीं Sai! ले दिया या Gue hai cái là đến ra macam macam. Mana gini video jelek kira jelek मुझे नहीं पता मुझे 2 मिलियन लाइक्स चाहिए कैसे ना कैसे करके मुझे चाहिए इतना झिला मैं कभी नहीं होऊंगा अपनी पूरी जिंदगी Nâng cái nôm nó nôm phun nó cục cục. ini phải phải lihat Ơi, châu. Vậy. Đây là thật vậy À, mà sang thật mà sang lộ. okay Ase, pon itu ase. pilih boleh Mamu dung ni. Ah, lah kuda jadi kak. Haya. Dua ten lagi terkan ni. ơi vào nó vậy Rau, kau ada bunyi. andan kok Mari. Bila le. ada ni tu Bila le. Le, di pisah kau ting bila. ini pun Bila le. roleh di ro yang main di sini Bila. Saya beringat dia. Bila tiba. Berai jalan dia, yo, hot di benu. Masang malu dia. macam bu Biasa se, injuran ni. Ayo, welalau. Hot pisah sih be. Pisah sini. Bini bima kan bima. Lagau. Hele, betang na bo. Bima thay le bima. iya le Lagau. mata aku beli le bini ya sih orang ibadah Sarah Ini jauh khut guna lah. Ơi, chả mà thằng thằng nó thôi. Phá lấy xe. Jauh lah ra. Ini jauh khut guna ni. Apa? Ơi. Đó. Ô, mấy cái càn gõ. Đằng. ini sawal le Ini gran. mana tadi sawal Injur gudung nih. Arung cibok. Lagau, mamu. Lagau. lagi tu kena di dong masih tunggu bo Tanah masih pura-pura lali pakai jauh punya spesial. mamuan ni wow nu ti no sakan mamuan tu Paha dong lu dia. Lanjai ya. Lah. oi masih baik oi masih tak ada Bila. dia thut Oi binu. Binu li. mai sini jauh tu Oi lanjai ni mah. oi lanjai Lo na lah dia. mai sini jauh tu kau bicara lu tu dia masih nak ada lu dia mana tinggal Lo abi masen. Oh, lagau. madar jat तेरा बाप यहाँ छोड़कर गया था कि तेरी Mamu, bikrase. wai ni giri kita be Mamu. Lagau. Tunggu ya. Mamu. plastik le Hola. Bikrase bra, anjur gidira. Karbial mau biji menele ke pernah. Portal nak pisah ni ke, portal nak anjura. Nih, jina karbial nak jin lagi dir ka. cinta bu macam mana Khatranak sikari ni ke. Ada uri ke kastong. Sila. hari bio Kaya belum usah nongol di. Mati deh. Wow, lagau. kontak Huh. siapa lagi juga Mondan. di sana Pisangan na. masih thai boy Mamu, masih bawa re. Lagau. pasal apa ni Tuts. abang ni ding dah jauh ni nabi Di. Patah kau be. ni Apa ni boleh di mana boleh kai mesti dong dia mau dong mesti bo Udah. kuno hai
नायग्राया माल नायग्राया खाबाखौ dia र' नुदों माने सावस्रिजोबना बाला जाथारखाबाय दिनै माल नायग्राया नै जोंना रा ओद नै होदोंमोन खरनाया जावलाया नै प्लास्टिकसो मोनबाय बाला देन्जार गोबां ओंखारबाय दिनै पाठा ना दिनै जावग्राफोरा देन्जार नै रा मोननाया न' नै फिसाया मासे नोंनि एन्जरा जानो नै बिमानि मानै र' माथाम माब्रै बेखौ मानियाव द' माबा सय सात आठ नय 10टा 11 बाला ओमफ्राय नै गिदिरा 12 13टा नै गिदिरा बिदि 14 नै tutua moza nih सबसे गिदिर आरो बे माथामा ओमफ्राय नै फिसाया गलती से अगर नए हो तो सब्सक्राइब करो वो जो लाल वाला बटन है उस पे अपने जीजा जी फेंक के मारो या फूफा जी मुझे नहीं पता बस क्लिक हो जाना चाहिए अब मैं भी जा रहा हूं मुझे मुठिया पेलने जाना है बाय वो है